তো সেন্ট্রাকে কোনো মিস্ত্রি কখনোই না আপনি পরেও ইউ আইপিসিनो সবাই রিজার্ভা টিকা সেখান আনি সার যিনি জিএস অনন্ত বর্মা সাকা তিনি সারুন কব সাকা যে প্রেসিডেন্ট মুক্তিযোগ সাকা তিনি TUIRPC sekanni simingno chongjak bwskangni 25 February 2022 Tripura haste ganangoi bebak mathakjaknai strike hingbai bangla bhaike dorm obotamnai sara Tripura bon tangoi hingangke singsaimano White Thumb minus West DM ni bisingtui oro Chomonagor no kasujago amra Tribal Fair Director tai Tribal Fair Secretary last 9/8/2020 khaijakmani minus nongkhorka je sapananthing haipano tini jorao je group ke phaimani ba sajing ke phaimani a थाङै चाय थांनानै आर जे नक आबोसे माया ब्रुं ब्रुंखौ सासिम कनेके फायनाय एगam इनकरि फानों सिथों आइफां सिथों सातो सावो कागज तरवो किन्तु खलाया गाम बागे बरक आप्रो इ खलायनाय हमासे इनकरनि मुंगै इनि जरा खलायजा गया आप्रो इ खलायनाय हंगाबासों मारो साका हाबन आउन बागे ताबोखे सोंताय रसया जे याक इसाय फायनाय केस रमै मानथाय रमै एग्रीमेंट त्रिपार्टिट एग्रीमेंट एकर्ड TNB ATTF साइजों कनै गोबांमा चिनि दफानि बुमुं सोलायजागै थांमानि गामि सोलायजागै थांमानि चिनि रां ओरै हाल' हामियांमानि जों थोंजागमानि हादान बराव फाइ पङैनाय चिनि जों गिसिसाङै थांमानि चिनि एडिसि होनायनिबो चिनि जाग्लिया डिलिमिटेसन आरिबो खालायजाग्लिया बेबाक सैजाग दङ चिफ सेक्रेटारि चिफ मिनिस्टार ताहना निने होम डिपार्टमेंट निने नटिस नि दायित्व बा अल इंडिया नि जे दायित्व नाजाक आमाय सिगनेचार गोनां दंफानो बरक खलाया निने ताहना निने फरेन नेशनल इश्यू बा निने विदेशी वितरण दायित्व हागा जे सैजाक आबरक किनि खाय जागिया खायरागिया निने इनालाय पार्मानेंट थों अबहायरक नि बागै ताबुखे जों 5000 नि जों 20,000 बा जेसेबांनो सिन लाइथांगा जों बेंगो रांनावै सयांके सुदे आसले कासे जागाना माने 12,000 निसे 72,000 निखा सिनेमा 1988 नि सिमिक तिनि जरा आमा हाइके सय जे गसिजाक सिजाक आबो पाइनि सेरियान बागैनो तिनि वसों लिस्ट माने सिन 20,000 लाइके टेप सलायनाय तांनि सिन बरा बुसुकनि बुसुक बसा पाइनो 24 आवर 24 घन्टा जों स्ट्राइक ताई जों बन लागखा आ बन जत तीव्र हानि बरक न जोंनो चिनि बरक दफानि दाबि रक न चिनि सानतानि ताई जोंबो एकट खायजाक थानियो सापुर खायना बागै जों कयजावो आसुकनो बालाके हामबाय रंदे तामनाय नों दलायो निने गंगानगर रैसाबारि आमबासा निने यां कमलपुर रोड गताय एसके पारा गा अमके दलाय गदिनि यां निने अब खवाय फासिंगो हंके जे तिनटा बुखावो बुमुं सायफानो तिनटा जागा खायजांनाय आबे खवाय निक अनुकुति बाय कयला शहर आजागाबो चारटा मुखा दुइटा खायजाकनाय वेस्ट आबो बाहायनो तिनटा मुखाव खायजाकनाय हंके निने साउथ त्रिपुरा हंके ताय गोमती डिस्ट्रिक्ट आजागाखे चारटा 8टाखे खायजाकनाय अमाहायके ताय सिपाइजला डिस्ट्रिक्ट बाय वेस्ट आजागानो आबो अमाहायके दालगै जे मेन जने ऑफिस थांमालामा मेन रोड आमाहाय जागाखे सिनि आबो खायजाकनाय कायसा आसुमान जागा बा चमनि आमा जों कायसा आसुमान जागा आइन दलायनि तक सायखनाका तावरे यांनि हंके yang फाइनेंस सिगां जिरेन सिगांखौथ' yang जत ऑफिस कासो जागबायो जिरेन सिगां हंगा निने ताकासे yang आगतला फाइनेंस हंके तामना अबवा निने साल बागान बा आमाहाय आइन तेसे बसकां आयंगो हंगा ताकासे yang निने बिस्राम मंज नि हंगा बिस्राम मंज सिगां चोरलाम गाना बा नों बिस्राम मंज लाय आर कायसा हंगा जम्पो इनखौथ' जम्पोनि और कायसा आयन गोबां खायजाकनाय ब्लक वाइज फानो मेन जागाव हंगा निने
yabar kaisa hangam nini mata bari ni o je ayang sandi bal thangman ayang duita wana duita lamo duita jakhainai hingga nini korbuk thangmani jemen lama aja khainai hingga tai udaipur ni haga udaipur ni je sikang yang kila bai ayang thangmani ayang ni aja men ara kaisa gau mai khlainai amorpur ba ayang tuidu lama ayang kesar ara khaijaknai hingga ayang nini Russia bari ba ayang ti phaimani amuni ayang korba ayang saito khajana yama hage sambagi dong dabu dite lolo sengri ngata ama hage Waita jaga da pakhana ama hai. oma hige ani hicabo hingga buta klayo ang hicab khlanya mani 13 ta jaga Itu jaga. 13 ta jaga wo sini picketing khajaknai ama hingga Bond da pakhana. sini ta abo sing saklai rebe kya jotto singmai je bodol bung tangnai bodol tangnai o jaga wo anya ambara sini সাদা ত্রিপুরাও 20,000 8 থেকে 12,000 লে পার্টিসিপেট খাইনাই লাই থাংমানো নাই রেল লামানি जों इन्डियानि रेलवे साव नरक नि नंनाम रेल न नरक बन्द खाइदे जों बाइक आंगा सरकार जों साइमेन्या चिनि मानथा इन्डिया गभर्नमेन्ट हक त्रिपुरा गभर्नमेन्ट हक जों चिनि ठकाइखा जों चिनि दामान थने रिया बर गसि नामन जों रिया आबर रन बागसे जों कासो आबोनो रेलवे डिपार्टमेन्ट जों कयो पुलिस नि डिजि न कयो जों যত ডিএম প্রশাসন চিফ সেক্রেটারি কয় নরক চিনি অ দাবিন এরেং जों ता थोंसिदि जों नबो रसिदि होनै जों पिने चिनि अ मो साकलमनो जों मा साकलायखा बेलाखेना हामबाय फय लामाव आजागाव यां पदबिल ब्लक हेजा मरा ब्लक तुलासिकर ब्लक यां मुंगिया कामितेलामुया यां उदयपुर लामा आयां गन्दासरा लामा आयां धर्मनगर लामा दलाइनि लामा कमलपुर लामा जम्पुहिलनि लामा दामसरनि लामा আগরতলা जिरायना আগরতলা जे रुट दङ आबो जों बेबागल जों स्ट्राइक आरो चिनि चिरायरक चिनि सेंख्रागल थांनाय जों कयनाय आबो लामा बन्द खालामनाय जों कयनाय Waita jaga da. जों त्रिपुरा हानि 44 टा जे ब्लक चिनि आन्ध्र एडिसिन आन्ध्र खबजाक माने आ जत जागाना जों पिकेटिं खालामनाय जत बादाना जों खालामनाय जों या गारिया जों चिनि हानि बरंनो कयो राजनीति खालामना बाय बुदेन होबाय इंया जों ताबक sini o dabino se implement khai sini मान हाइना सोर सिदि आसोक बालाके हामबाय